हेलौ लोगोफोर, आं नोंथांमोननो मोनसे दिनै गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नाय, नङाबा नोंथांमोना कनफिउस जालायगोन एबा बुजिनाय नङा। बेनिखायनो नोंथांमोना दानालासे भिडिअखौ जोबजासे नाय। जुदि नोंथांमोना जोंनि एडभान्स बड'लेण्ड इउटुब चेनेलाव दिनैसो गोदान नायसनदोंबा, नोंथांमोना जोंनि एडभान्स बड'लेण्ड इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। लोगोसे साइडआव बेल आइकन फैबा बेलावबो थुनानै ला आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा उनाव लाइक खालामबानो जाबाय। जों बेयाव रायलायगोन ओइचएस फार्स्ट इयारनि एग्जाम, बिथांमोना एग्जाम होनांगौना होनाङा बिनि सोमोन्दै जों रायलायगोन। नैथियाव जों अल इन्डिया लकडाउन बारायदोंना बारायाखै बिनि सोमोन्दै रायलायगोन आरो थामथियाव जों रायलायगोन जाय बिथांमोना गेस फ्रि मोन्दों बिथांमोना गावसिनि फैसा हाबनाय हाबिखौ बोरै चेक खालामगोन एबा बिथांमोननि नामा दंना गैया बिनि सोमोन्दै जों रायलायगोन। नोंथांमोना गावनि मबाइलावनो नोंथांनि फैसा हाबनाय एबा नोंथांनि नामा लिस्टआव दंना गैया बेखौ जों मबाइलनि गेजेरजों नायगोन। थामथियाव जों जागोन लास्टआव जों नायगोन PM किसाननि पेमेन्ट स्टेटासनि सोमोन्दै। जाय बिथांमोननि PM किसाननि पेमेन्ट स्टेटासा स्टप बाय स्टेट जादों, बियो मानि थाखाय जादों आरो नोंथांमोना बिदि जाबा फैसाखौ मोनोना मोना बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननि भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ फारि फारि नायलांबाय था। गिबियाव जों ओइचएस फार्स्ट इयारनि एग्जामनि सोमोन्दै रायलायगोन। जाय जोंनि फंबाय बिनानावमोनहा ओइचएस फार्स्ट इयार एग्जाम होगोन बिथांमोना एग्जामखौ होनांगोन ना होनांला बिनि सोमोन्दै जों रायलायग्रोगोन। जाय जोंनि फंबाय बिनानावमोनहा देग्लाय 2020आव ओइचएस फार्स्ट इयार होनांगौ दंमोन, बिथांमोननि ओइचएस फार्स्ट इयारनि एग्जामा 25 मार्चनिफ्राय जानांगौमोन। नाथाय जोंनि हादरनि भाइरासाव सोमजिनायनि थाखाय बे एग्जामखौ आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलाव पस्टपन खालामदोंमोन आरो उनाव एग्जाम खालामगोन होननानै बिथांमोना डिक्लेयार होदोंमोन। नाथाय दासान्दिसिम थासारिया मोजां जायैलाय बिथांमोना एग्जामखौ कन्डाक्ट खालामला होननानै डिक्लेयार होबाय। जाय जोंनि फंबाय बिनानावमोनहा ओइचएस फार्स्ट इयार एग्जाम होनांगौमोन दंमोन, बिथांमोना दा ओरैनो पास जाबाय। नोंथांमोना एग्जाम लिरलांला, नाथाय नोंथांमोना गावबागाव न'आवनो एग्जामखौ लिरनानै लांनांगोन। नोंथांमोनहा जा एग्जामाव कुइसनखौ लिरगौमोन बै कुइसनखौनो नोंथाङा गावनि न'आव एन्सारखौ लिरनानै नोंसोरनि गोसो बायदि एन्सारखौ लिरनानै नोंथांमोननि स्कुलाव हैनांगौ। नोंथांनि स्कुला नोंनो कुइसन पेपारखौ हरखागोन। नोंनि साबजेक्टनि गासैबो कुइसन पेपारखौ हरनायनि उनाव नोंथाङा बे एन्सारखौ लिरनानै नोंथाङा नोंथांनि स्कुलाव हैनांगौ। अब्लानो नोंथाङा पास जाबाय। नोंथाङा दा ओइचएस सेकेन्ड इयार मोनबायखौनो हमनानै लादो। नैथियाव जों रायलायगोन अल इन्डिया लकडाउना बारायखोना माखो बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन। मैया जोंनि इण्डियानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया गासैबो इण्डियानि 28था स्टेटनि चिफ मिनिस्टारफोरजों भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों माखासे सावरायलायदोंमोन। बेयाव मा डिसिसन लाखो, इण्डियानाव लकडाउन बारायगोन ना बारायला बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खोन्थागोन। जोंनि इण्डियाना लकडाउना बारायबावसिगोन, 2 उइक बारायसिगोन। नाथाय बिनि दाबो अफिसियेलि इनफरमेसन एबा अफिसियेलि नटिफिकेसन गैया। बियो थेवबो नोंथांमोना हमनानै ला जोंनि इण्डियानाव लकडाउना अल इण्डिया 2 उइक बारायसिगोन। बियो नोंथांमोना नुदों नै बियो इक'नमिक्स टाइम इण्डियानि निउस आर्टिकेल। बिथांमोननि वेबसाइटआव बे आर्टिकेलखौ लिरदों। बेयाव नुदों नै लकडाउन लाइकलि टु बी कन्टिनिउ for 2 more weeks. Here, what state have we done so far? बेयाव होदों। नोंथांमोना बेयाव नुखादों। मैया भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों बिथांमोना माखासे सावरायलायनायनि गेजेरजों बिथांमोना माखासे डिसिसन लादों। जोंनि इण्डियानाव 2 उइक लकडाउन होबावगोन होननानै बिथांमोना माखासे डिसिसन लादों। नाथाय जोंनि इण्डियानि प्राइम मिनिस्टारा दासिमबो बेखौ कनफार्मै अफिसियेलि डिक्लेयारेसन होआखै एबा बिनि जेबो अफिसियेलि नटिफिकेसन गैया। नोंथांमोना हमनानै ला जोंनि इण्डियानाव लकडाउना 30 एप्रिलसिम जाबावखागोन। मानोना जोंनि इण्डियानि थासारिया दासिमबो मोजां नङा। गोदान सानसेनि उनाव सानसे मोनदेरबाय थायो भाइरासआ। बिनिखायनो बेफोरबायदि नोजोरखौ होनानै जोंनि इण्डियानाव लकडाउना बारायबावगोन। बेखौ नोंथांमोना सांग्रां जा एबा नोंथांमोना बेखौ मोनथिनानै लानाया मोजां। जोंनि इण्डियानाव लकडाउना बारायबावगोन। जुदि माबा बिनि कनफार्म नटिफिकेसन फैयोबा आं नोंथांमोननो नेक्स्टआव भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन। जायखिया नोंथांमोना हमनानै ला जोंनि इण्डियानाव लकडाउना बारायबावगोन। सोरबाफोर गेम गेलेनानै फैसा खामायनो गोसो दंबा आं मोनसे गेमनि भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक होगोन, लोगोसे रिफार क'डखौबो होगोन। नोंथांमोना बेयाव गेम गेलेनानै नोंथाङा गोबां पेटिएम केस एबा बेंकआव ट्रेन्सफार खालामनानै लानो हालायनाय फैसा खामायनो हागोन। जुदि नोंथांमोना गेलेनो गोसो बे गेमखौ डाउनलड खालामनानै गेलेनो हागोन आरो नोंथाङा रिफार क'डजों आं होनाय रिफार क'डजों हायोबा नोंथांहा
हाबोबा नोंथांनाव 50 रुपिस साइन आप ब'नास हाबगोन। जाय बिथांमोना पाबजि गेलेयो आरो फ्रि फायार गेलेयो, फाइनाल टिशुट, क्रिकेट, बास्केटबल गेलेयो, बिथांमोना बे गेमखौ गेलेनानै नोंथांमोना पेटिएम केस फैसा खामायनो हागोन। बेयाव नोंथांमोना नायनो हागोन आं बे गेमनिफ्राय टटेल 3748 रुपिस खामायबाय आरो आं बेखौ अलरेडि आंनि पेटिएम एबा बेंक एकाउन्टआवबो ट्रेन्सफार खालामनानै लाखांबाय। जुदि नोंथांमोनाबो गेम गेलेनानै फैसा खामायनो गोसो दंबा नोंथांमोना बे गेमखौ इनस्टल खालामनानै गेलेनो हागोन। आं बिनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होखागोन। नोंथांमोना गेलेबानो जाबाय जुदि गेम गेलेनानै फैसा खामायनो गोसो दंबा। दानिया जों 3 नम्बरनिखौ रायलायगोन। नोंथांनियाव फ्रि गेसनि फैसाया हाबोना हाबाखै एबा नोंथाङा फ्रि गेसनि फैसानि मोनगोनाव लिस्ट दंना गैया एबा नोंथाङा प्रधान मन्त्रि उज्जवला योजनानि स्किमाव लिस्ट दंना गैया, बे फैसाया नोंनि एकाउन्टआव हाबोना हाबा नोंथाङा गावनि मबाइलावनो नोंथाङा चेक खालामनानै लानो हागोन नोंथांनि बे फैसा मोननांगौआ लिस्टआव दंना गैया। जुदि नोंथांनाव बे लिस्टआ दंबासो बे PM किसान उज्जवलानि फ्रि गेसनि फैसाया हाबगोन। जुदि नोंथांनाव बे लिस्टआव नोंथांनि नाम गैयाबा नोंथांनाव बे फ्रि गेसनि फैसाया हाबनाय नङा। जों बेखौ बोरै नायो बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो वेबसाइटआव थांनानै खोन्थानि। आं बे वेबसाइटनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होखागोन। नोंथांमोना बेयाव थांनानैबो नायनो हागोन। जुदि नोंथाङा मोनहा गुगोलाव LPG टाइप खालामनानै सार्च खालामनानै फार्स्ट फैनाय पेजावबो नायनो हागोन। अलरेडि आं बेनि डिसक्रिपसनाव बिनि लिंकखौ होखागोन। नोंथांमोना बिनिफ्रायबो थांनो हागोन। गिबियाव नोंथांमोना LPG माने जोंनियाव LPG कम्पानिया इण्डियानाव मोनथाम दङ। बेनो जाहैबाय भारत दं, HP दं आरो इन्डियान दं। नोंथांमोना मा गेसखौ बाहायो बेयाव मोनथाम खनायाव मोनथाम पिक्सार नुनायाव क्लिक खालाम। जुदि नोंथाङा HP बाहायो एबा इन्डियान बाहायो एबा भारत बाहायो, नोंथाङा माखौ बाहायो नोंथाङा क्लिक खालामनानै लाबानो जाबाय। नोंथाङा अबे गेसआव नोंथांनि न'आव मदिनि फ्रि मोननाय गेसआ मानि बेखौ नोंथाङा सेलेक्ट खालाम। आं बेयाव भारतनिखौ सेलेक्ट खालामगोन। नोंथाङा बेयाव नोंथांनि गेस बायदि सेलेक्ट खालामबानो जाबाय। बेयाव नोंथाङा क्लिक खालाम बे गेस टेंखि नुनायाव। बेयाव नै सामथिं विन्टार रंसो जाबाय। बेयाव नोंथांमोना नुगौमोन। दा नोंथांमोननियाव जायोबा आं बिनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होखागोन। दायो नोंथांमोननि नायसान्दियाव जायोबा दहायसो आं बे भिडिअ खालामनाय फुनाय बहरावसो बेबायदि रं जादों। बेयाव नोंथांनि बे केस सेन्टाराव क्लिक खालामनायनि उनाव बेयाव गोजौआव नैबेबायदियाव फैखागौमोन। नोंथांनि जेनेबा बेयाव लारि लारि गल गल जेनेबा उज्जवला बेनिफिसियारि लिस्ट, बेयाव नोंथांमोना बेबायदि नुयोबा बेयाव क्लिक खालामदो। क्लिक खालामनायनि उनाव नोंथांनि स्टेटनि नाम आरो डिस्ट्रिक्टनि नामखौ क्लिक खालामनानै सार्चआव क्लिक खालामदो। बिनि उनाव नोंथांनि नामफोरा फैजोबगोन। नोंथाङा नोंथांनि नामा दंना गैया, जुदि नोंथांनि नाम दंबानो नोंथाङा फ्रि गेसनि फैसाखौ मोनगोन। नोंथाङा उनाव आं नेक्स्ट भिडिअआव खोन्थासिगोन। जुदि बे वेबसाइटआ जाफिनोबा आरो नोंथांमोना नायनो रोङोबा नायदो आरो नायनो रोङाबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्टआव सोंहरफिनबानो जाबाय। आं बिनि सोमोन्दै भिडिअ बानायफिनगोन। जों PM किसान पेमेन्ट स्टेटासनि सोमोन्दै रायलायगोन। गोबाङानो सोंहरदों आंनियाव कमेन्ट सेक्सनाव सोंहरदों PM किसाननि पेमेन्ट स्टेटासा आंनिया स्टपेड बाय स्टेट जादों। बियो मानि थाखाय जादों आं नोंथांमोननो खोन्थागोन आरो बिनि सलुसना मा आं बेखौबो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन। नोंथांमोना नायबाय था। बियो PM किसाननि अफिसियेल वेबसाइट। बेयाव नोंथांमोना चेक खालामनानै नायनो हागौमोन, नाथाय माखासे बिथांमोना आपडेट खालामनायनि थाखाय चेक खालामनायखौ दसे डिसेबल खालामनानै दोन्थ'दों। नोंथांमोना चेक खालामथ'नो हानाय नङा। जेब्ला उनाव नोंथांमोना चेक खालामनो हागोन। जियानो हमनानै ला नोंथांमोननि PM किसाननि पेमेन्ट स्टेटासा स्टपेड बाय स्टेट जादोंबा नोंथांमोना बेखौ हमनानै ला नोंथांनि पेमेन्टआ स्टेट गभार्नमेन्टआ माने जोंनि आसाम गभार्नमेन्टआ नोंनि पेमेन्टखौ स्टप खालामनानै दोनदों। थामहिनबा नोंनि एड्रेस होनाय, नोंनि फर एग्जाम्पल नोंनि लेन्ड हल्डिं एबा नोंथांनि भटार आइ कार्ड नङाबा नोंथांनि आधार नाम्बार जायखिजाया डकुमेन्टस होनाया भेरिफिकेसन जायाखै, माने मिलायाखै। मिलायैनि थाखाय बिथांमोना नोंथांनि पेमेन्टखौ हल्ड खालामनानै दोनदों। बिथांमोना जेनेबा फर एग्जाम्पल नोंनि डकुमेन्टस आरो गासिबो डिटेल्सनिया नोंनि डकुमेन्टसजों मिलायोबासो स्टेट गभार्नमेन्टआ सेन्ट्रेल गभार्नमेन्टखौ RTF साइन खालामनानै हरो। नोंथांमोना जुदि नोंथांनि डकुमेन्टस आरो गासिबो डिटेल्सफोरा मिलायोबासो जोंनि आसाम गभार्नमेन्टआ नोंथांनि PM किसाननि एप्लिकेसन फर्माव RTF साइन बाय स्टेट जागोन। अब्लासो नोंथांनियाव स्टेट गभार्नमेन्टआ नोंनि एप्लिकेसनखौ एप्रुभ खालामबाय। बिनि उनाव आसाम गभार्नमेन्टआ जुदि RTF खालामखांबायबा बियो सेन्ट्रेल सेक्टराव थांगोन। सेन्ट्रेल सेक्टराव थाङोबा बियो FTO जागोन। FTO माने फान्ड ट्रेन्सफार अर्डार, माने स्टेट गभार्नमेन्टआ सेन्ट्रेल गभार्नमेन्टखौ नोंनि PM किसान सन्मान निधि योजनानि एप्लिकेसन बेंक एकाउन्टआव फैसा सोनो हरनो थाखाय जोंनि आसाम गभार्नमेन्ट
आसाम गभार्नमेन्टआ सेन्ट्रेल गभार्नमेन्टखौ पेमेन्ट सोना हरनो थाखाय अर्डार हरबाय आरो बेखौबो जोंनि सेन्ट्रेल गभार्नमेन्टआव नोंथांनि एप्लिकेसनखौ चेक खालामबावगोन नोंथांनि आधार नाम्बार एकाउन्ट नाम्बार कारेक्ट नंगौना नङा जुदि नोंथांनि कारेक्ट नोंनि एप्लिकेसनाव सेन्ट्रेल गभार्नमेन्टआ बेंक डिटेल्स आरो आधार कार्ड डिटेल्सखौ मिस्टेक नुयोबा बिथांमोनहाबो नोंथांनि पेमेन्टखौ सोनो हानाय नङा जिखुनु जाया मानो बिसोरो चेक बानायफिनगोन आरो जुदि FTO जाबायबा माने फान्ड ट्रेन्सफार अर्डार जाबायबा नोंथांनाव फैसाया हाबनायनि 100% गोरोन्थि दं मानोना स्टेट गभार्नमेन्टआ चेक खालामनानैसो बेखौ हरखायो बेनिखायनो नोंथांमोना जुदि स्टपेड बाय स्टेट जादोंबा नोंथांनियाव फैसा हरनाय नङा नोंथांमोना बेखौ जेराव नों अनलाइन बानायदोंमोन बेयाव कारेक्सन खालामनानै लानो हागोन आरो जाय दा गोदान बानायनो बिथांमोना गोदानै PM किसानखौ बानायनानै लानो हागोन आरो बिथांमोननि एप्लिकेसना कारेक्ट जायोबा नोंथांनि डकुमेन्टसा कारेक्ट होनाय जायोबा नोंथांमोननो फैसा 2000खौ सोनानै हरगोन होननानै जोंनि माखासे लिडारफ्रा डिक्लेरेसन होदों नोंथांमोना जुदि बानायनोबा दा बानायनो हागोन बे PM किसानखौ नेक्स्टनिफ्राय नोंथाङा 2000 मोनबाय थागोन आं बिनि सोमोन्दै भिडिअ बानायखानाय दं बोरै एप्लाइ खालामो नोंथाङा कमन सार्भिस सेन्टार नङाबा नोंथांनि डिस्ट्रिक्टनि हेडक्वार्टार याव थांनानै एग्रिकालचार डिपार्टमेन्टआवबो अफलाइन फर्म हैनो हायो जुदि नोंथांमोना भिडिअखौ माबाफोर बुजियाखैबा भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामनानै सोंहर लोगोसे जोंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां लोगोसे भिडिअखौबो लाइक खालाम दिनै भिडिअ एसेनोसै